खुलुमबाय लोगोफोर दिनै गोदान मोनसे भिडिअ आं नोंथांमोनखौ फिन बरायनो बावहरबाय स' दिनै जों सावरायगोन माखासे इउटुबाव जोंनि बड' इउटुबारफोरनि बा बड' निउसनि माखासे बार्निं टपिकनि सायावहाय बड'नि भिडिअ स्केम कन्टेन्ट स्केमनि सायावहाय बे भिडिअ आं मानि थाखाय बेखौ लानानै फैदों बेनि फुरा नलेजखौहाय नोंथाङा लास्टआवहाय मोनगोन स' आं मानो भिडिअ स्केम होनदों मानो कन्टेन्ट स्केम होनदों बेखौ नोंथांमोना मिन्थिनो मोनगोन दान्दिसे उनाव आं नोंथांमोननो खोन्थागोन बे मेजर बार्निं टपिक बा बार्निं कन्टेन्टआनो जाहैबाय जोंनिया जोंनि बड' इउटुबफोर बड' निउस होग्राफोरनि इउटुबनियाव बेफोर जाहैबाय मा होनो CSC आव जेनेबा PM किसाननि सायाव स' बे PM किसाननि सायाव जोंनि बड'नि इउटुबार्सफोर माखासे बड'नि निउस होग्राफोर इउटुबाव होग्राफोर फेसबुकाव होग्राफोर बिथांमोना एकदमबारे PM किसाननि सायाव माखासे डेली टपिक लाबोयो बिसोर माने अडियन्सखौ नायनानै अडियन्स नागिरनानै बिथांमोना बे बार्निं टपिकनि सायावहाय बार बार खनसे नङा खननै नङा सासे मानसियानो मोनथाम मोनब्रै मोनबा भिडिअ बानायनानै आपल'ड होनायखौ नोंथांमोना नुगासिनो मानि थाखाय बिथांमोना बे मोनसे टपिकखौल' लानानै भिडिअ बानायबाय थादों मानि थाखाय बिथांमोना बे मोनसे टपिकनि सायाव सावरायबाय थादों मानो गोदान आपडेट खोन्थाबाय थादों बिनि सायाव आं नोंथांमोननो सावरायगोन बहुत गोबां जोंनि इउटुबारफ्रा बुंदों माने दाख्लै थांनाय 30 जुनसिमावहाय लास्ट डेट जाबाय PM किसाननि एप्लिकेशना आरो बिनि सिगाङावहाय अनलाइन एप्लिकेशन सोलिगासिनो दं होननानै बुंदोंमोन आरो दायो गोदान मोनसे टपिक बिथांमोना ओंखारलायबाय दिहुनलायबाय गोदान टपिक माने गोदान आपडेट CSC आवहाय PM किसाननि एप्लिकेशना सोलिगासिनो होननानै स' बे नंमारगौना नंमारा अनलाइन सोलिदोंना सोलियाखै CSC नि थ्रुयै सोलिदोंना सोलियाखै ना अफलाइन सोलिदों ना अफिसावहाय लाखिदों आं बेखौ नोंथांमोनजों दा फुरा शेयार खालामगोन नोंथांमोननो खोन्थागोन नोंथांमोना बे भिडिअफोरखौ नायनानै बिथांमोननि भिडिअफोरखौ नायनानै बहुत जोंनि गामिफोराव जोंनि एरियाफोरावहाय जोंनि आदै मादै बिदा फंबाय जायफोरा मोनाखै जायफोरा सिगां मोनखांनानैबो नैबे दानि थांनाय इनस्टलमेन्टआवहाय मोनाखै आरो जायफोरा खनसेबो मोनथाराखै बिथांमोनाबो माने गोसो गुदुं जानानै बिथांमोननि भिडिअखौ नायनानै दखान अबायबा अफिसाव थांनानै थाखा गारहैदों सोरनिबा दखानावहाय फर्म हैनानैहाय फैसा होबोदों बेफोरबायदि जाथाया जोंनि एरियायावहाय गोबां नुनो मोनदों आरो माने बिनि माखासे फायदाखौ जोंनि दुकानदार मानसिफ्रा फायदा लागासिनो आरो माने लाब थिखांगासिनो जायखौ आं सहायनो हायाखै आंबो सासे दखानदार मानसि आंनावबो CSC ID दं आंबो CSC सलायो आरो अनलाइननि दखान सलियो बिनि थाखायनो आं नोंथांमोनजों क्लियारिफिकेशनखौ बे भिडिअनि गेजेरजों होनो सानदों नोंथांमोना माब्लाबाबो सोरनिबा दखान मायावबा डकुमेन्ट सोबनानै फैसा दाहोबो CSC PM किसाननि एप्लिकेशन खालामनो थाखाय आरो अबायबा डिस्ट्रिक्ट अफिसावहाय थांनानै रां गारनो नाङा आं दानो बुंदों आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों फुरा आपडेटखौ लाबोबाय थागोन जेनुइन आपडेट माने जेनुइन आपडेटखौसो आं होगोन जाय नंमारगौबा माने आं निजेनो दखानदार आरो आंनाव निजेनो CSC ID दं जुदि CSC ID आवहाय एप्लाइ जायोब्ला आं नोंथांमोननो बे भिडिअआवहाय बे आंनि चेनेलनि थ्रुयै आपडेटखौ होगोन आरो अनलाइनावबो जादोंब्ला माने बिनि साइडआ दाथ' टेम्परारि आनएभेलेबल दिन्थिबाय थादोंमोन अनलाइनाव जुदि बियोबो गेवोब्ला आं नोंथांमोननो फुरा आपडेटखौ होगोन माबोरै खालामनांगौ माबोरै खालामनाङा पेमेन्ट खालामनांगौ ना खालामनाङा CSC नि थ्रुयै माबोरै खालामनांगौ माबोरै खालामनाङा आं नोंथांमोननो फुरा भिडिअ लाना फैगोन स' बेबायदि गोदान आपडेट माने जेनुइन आपडेटखौ मोननो थाखाय नोंथांमोना आंनि चेनेलखौहाय फल' खालाम साबस्क्राइब खालामनानै बेल नटिफिकेशनखौ प्रेस खालामनानै ला जाहाथे फैबाय थानाय उनावहाय बेबायदि मालायनि जानला मोनला भिडिअ होनाय टपिक होनाय बा आपडेट होनायनि गोजान जानानै आंनि नैबे जेनुइन कन्टेन्टखौ नोंथांमोना फल' खालामनानै बा मिन्थिनानै मोनो बिनि थाखायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम स' दा जों सावरायगोन आं नोंथांमोननो लाइभ दिन्थिगोन माने CSC नि थ्रुआवहाय PM किसाननि एप्लिकेशना जादोंना जायाखै अनलाइनावहाय जादोंना जायाखै अफलाइनावहाय जादोंना जायाखै बेखौ आं फुरा नोंथांमोननो शेयार खालामगोन आरो लाइभ दिन्थिलांगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलां दान्दिसेनाव नोङो प्रुफ होगोन आं साननैसो सिगां आं जोंनि मा होनो
चिरां डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसावहाय कल खालामनानै सोंहरनायमोन खबर लाहरनायमोन अफिसारनावहाय आं बिनि कल रेकर्डिंखौ खालामनो रोङाखै बिराद बावदों आं बे भिडिअआवहाय खामानि होगौमोन नोंथांमोननो मोनसे प्रुफ जागौमोन बिथाङा बुंदों जोंनि सारा माने चिरां डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसनि अफिसाराहा बुंदों माने बेबायदि जेबो स्किम गैथ'आ दा गभर्नमेन्टनिफ्राय जेबो अर्डार फैथ'वाखै पीएम किसाननि एप्लिकेशन लाखिनो थाखाय आरो अनलाइनाव एप्लाइ खालामनो थाखाय जेबो अर्डार गैया जोंनियाव बिखौ बुंदों बे खोथाखौ आंनि सिगाङाव बुंदों स' आरो बुंबावदों बिथाङा बेबायदि अफिसाव जोंनियावहाय फैनानै फर्म लाबोनो होननानै सोरनिबा खामानि मावनानै लाबोनानै नोंथाङा नोंथांनि टाइमखौ लस खालामनानै लानो नाङा नोंथाङा नोंथांनि खामानियावनो बेस्थ' था होनना बुंदों आं बेजों दान्दिसे 3 मिनिटसो खोथा रायलायदों बिदिनो माखासे दुकानदारफोरा जे लाखिदों अबायबा सोरबा फैसा लाखिनानै फर्म लाखिनानै दोनदों बिनि खोथाखौ आं बिथांजों रायलायदोंमोन बुंदों बेफोरबायदि जेबो अर्डार गैया लाखिनो नाङा होननानै बिनि थाखायनो आं दा बे भिडिअखौ लानानै फैनायनि मेन रिजोना बिनि थाखायनो आं दा बे भिडिअखौ नोंथांमोननो लानानै फैदों मानो होनना बुङोब्ला जोंनि गामिफोराव माने जोंनि आदै मादै आदा आब' बाजै आयंमोन बहुद मानसिफोरानो बेफोरबायदि इउटुब भिडिअ नायनानै गोदान आपडेटखौ नुनानै निउसखौ नुनानै एकदमबारे हांखुर जादों माने जायफोरा मोनफेराखै बिथांमोनाबो मोननो थाखाय हांखुर जानानै बेबायदिनो सोंहैदों आरो रां खरसा खालामदों अबायबा सोरनियावबा फर्म हैनानै जोंनि माखासे दखानदारफोराबो बिराद मिस्टेक खालामदों माने बिथांमोना मानो लाखिनानै दोननांगौ जेराव जायाखै बे बुस्थुआ एप्लाइआनो जायाखै मानो फैसा लाखिनानै मानो फर्म लाखिनानै दोननो आं बेखौ सोंखारिनो सानो बिथांमोनखौबो जायफ्रा CSC हल्डार जायफ्रा अनलाइननि खामानि मावो बिथांमोनखौबो आं सोंखारिनो सानो स' बे भिडिअआवहाय आं नोंथांमोननो लाइभ दिन्थिनो नागिरदों स' नायलांदो नोंथांमोना माबायदि जामारदोंना जामाराखै CSC नि थ्रुयै आं दिन्थिगोन अनलाइनावहाय डाइरेक्ट PM किसाननि वेबसाइटआव थांनानै दिन्थिगोन स' आं डाइरेक्टलि नोंथांमोना आंनि लेपटप स्क्रिनाव थांनानै दिन्थिसै नायदो नोंथांमोना नंमारगौना नंमारा बियो बिनि उनावहाय नोंथांमोनजों आं फंनैसो रायलायबावगोन स' भिडिअखौ जोबजासिम नायथार बिनि उनाव नोंथाङा लोगोफोर दा नोंथांमोना आं लाइभ दिन्थिलांनो थाखाय आंनि लेपटपनि स्क्रिनावहाय अपन खालामनानै नोंथांमोन दिन्थिबाय दा बेयो आंनि लेपटपनि स्क्रिन बेवहाय आङो आंनि गुगोल क्रोमखौ अपेन खालामनानै डाइरेक्ट गुगोलावहाय अपेन खालामनानै दिन्थिगोन बे PM किसाननि वेबसाइटखौ स' PM किसाननि वेबसाइटखौ अपेन खालामनो थाखाय नोंथाङा गुगोलावहाय PM किसान gov.in लिरनांगोन pmkisan.gov.in बेखौ लिरनानै सार्च खालामदो सार्च खालामोबाथाय नोंनियाव बेबायदि पेजआ अपेन जागोन स' बेवहाय नै गाहाय एसे गेजेरावहाय फैनानै नैबे निउ फर्माल रेजिस्ट्रेसन बेवहाय क्लिक खालामनांगोन ना गोदानै एप्लाइ खालामनो थाखायबा स' बेयाव क्लिक खालामबाय बेयाव क्लिक खालामखांनायनि उनावहाय आधार नाम्बारखौ होदो नोंथांनिखौ आंबो आंनि आधार नाम्बारखौ होनोसै बिनि उनावहाय गाहायाव दं जोंहा टेक्स केपचाखौ फिलआप खालामनांगोन बेवहाय इमेज टेक्सखौहाय बै गाहायाव जे लिरनाय दं बेखौहाय जेरै दं एरैनो बिदि फिलआप खालामदो फिलआप खालामखांनायनि उनाव गाहायावहाय नोंथांनि स्टेटखौ सेलेक्ट खालामदो सेलेक्ट खालामनायनि उनाव सार्चआव क्लिक खालामना होबानो जाबाय स' बेवहाय नुनो मोन्दों नोंथांमोना PM किसाननि वेबसाइटनि थ्रुयै मा होनो एप्लाइ खालामोबा बेबायदि अपसना श' जायो माने दिस फेसिलिटि इज टेम्परारिलि सासपेन्डेड डिउ टु साम टेक्निकेल रिजन होनना बुंदों बेवहाय माखासे टेक्निकेल रिजननि थाखाय बे खामानियाहाय दा सासपेन्ड जानानै दंथ'यो दा जों मिन्थिनो हाबाय जे बे PM किसाननि वेबसाइटनि थ्रुयै जों दासिमबो एप्लाइ खालामनो हाथ'वाखै स' दायो जों थांगोन CSC लगइनावहाय CSC लगइननि थ्रुयै बे PM किसाना एप्लाइ जादोंना जायाखै नोंथांमोननो खिन्थागोन दा आं आंनियावहाय PM माने CSC नि ID दं हिसाबै आं CSC लगइनावहाय डाइरेक्ट क्लिक खालामगोन आरो आंनि आइडिया डाइरेक्टै गेंगोन मानोना बियो आं बेवहाय अलरेडि सिगांनिफ्रायनो लगइन खालामनानै दोनखादोंमोन माने पासवार्डफोरखौ सेभ खालामनानै दोनखादोंमोन बिनिखायनो आं CSC लगइनाव थुनाय लोगो डाइरेक्टनो माने CSC नि वेबसाइटआ गेवगोन स' लोगोफोर दायो आङो डाइरेक्टलि गुगोलावहाय CSC लगइन CSC ID खौ आं लगइन खालामनानै नोंथांमोननो दिन्थिगोन नोंथांमोननो श' खालामगोन CSC नि दारै बियो जागोन ना जाया स' डिजिटेल सेवा पर्टेल अपेन खालामबाय आं बेवहाय बै गोजौहाय खनायावहाय लगइन अपसन नुदों नोंथांमोना आं बाव डाइरेक्ट क्लिक खालामबानो डाइरेक्ट आंना आइडिया लगइन जागोन आरो स' आंनि आइडिया नंमारगौना नंमारा बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिगोन दा CSC आ अथेन्टिकेसन जागासिनो लगइन जाबाय दा बेयो जाबाय CSC नि डेशबर्ड नोंथांमोना
जुदि CSC इउजार बा मिन्थिखागोन आरो बै खनायाव नुनो मोनगोन नोंथांमोना नै सुरत बसुमतारी होननाय दङ बेवहाय बियोनो आंनिनो आईडी बेवहाय आईडी नाम्बार आंनि जीमेल आईडी बो लिरनाय दं बे आंनि जेनुइन आईडी CSC नि सो बेवहाय आं सार्भिसाव क्लिक खालामबाय सार्भिसाव क्लिक खालामखांनानै गाहायथारावहाय सबसे गाहायावहाय स्क्रल डाउन खालामनानै जों PM किसान लिरनाय बा अपसनावहाय थांगोन PM किसान अपसनाव क्लिक खालामगोन जों बेयाव मोनहैब्लाथाय दा आं बोख्लायनानै गाहायथारावहाय नोंथांमोना नैबे गोथां कालारावहाय मा होनो PM किसाननि अपसनखौहाय नुनो मोनगोन सो आं बोख्लायबाय थादों सो नैबाहाय नोंथांमोना नुनो मोनदों नै PM किसान लिरनाय बे PM किसानावहाय आं दा क्लिक खालामनानै दिन्थिनोसै नोंथांमोननो PM किसान माने CSC निफ्राय PM किसाना एप्लाइ जादोंना जायाखै नोंथांमोना नुनो मोनगोन सो बेवहाय CSC इउजार लिरनाय फैबाय नै दा बेवहाय आं बैयाव फर्मेल रेजिस्ट्रेसनावहाय थुनानै नोंसोरखौ दिन्थिनोसै बे पेजआ गेवोना गेवा सो आं दा गोजा नुबाय नोंथांमोना बेवहाय आं क्लिक खालामबाय थादों खननै नङा खनसे नङा माने दा होमबाबो पेजआ जेबो लोड जायाखै आरो माने पेजआ लोडिं जायाखै खाराखै एप्लिकेशन फर्मआहाय ओंखाराखै सो बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मिन्थिबाय जानांगौ माने दासिमबो CSC नि थ्रुयैबो PM किसान सम्मान निधिनि मा होनो एप्लिकेशना सलियाखै आरो डाइरेक्ट उइदाउट CSC बो गेङाखै आरो सो भिडिअखौ नोंथांमोना बुजिनो मोनबाय जानांगौ आं मानि थाखाय बैसोर भिडिअ बानायग्राफोरखौहाय माखासे जोंनि बर' इउटिउबारफोर कन्टेन्ट क्रिएटरफोरखौहाय भिडिअ स्केम बानायदों होनना बुंदों कन्टेन्ट स्केम बानायदों होनना बुंदों माने बिथांमोना थगायबाय थादों माने एप्लाइ जाबाय होननानै जोंनि माखासे पाब्लिकफोरखौहाय मिसलिड खालामबाय थादों आरो सो बिनि थाखायनो आं बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों सो नोंथांमोना बुजिनानै मोनदों दा माबायदि बे भिडिअनि टपिकआ तो लोगोफोर दा नोंथांमोना प्रुफखौ नुबाय लाइभ आं नोंथांमोननो दिन्थिबाय CSC नि थ्रुयै जामारदोंना जामाराखै बा अनलाइननि थ्रुयै नोंथांमोना खालामनो हागोन ना हाया जादोंना जायाखै बेखौ आं नोंथांमोननो दा दिन्थिबाय भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना निस्सय बुजिबाय जानांगौ बिनि थाखायनो नोंथांमोना सोरनिबा नोंथांमोननि मामि बाबा बा सोरबा मादै आदै रिलेटिभ्सआव जानाय जायखिजाया मानसिफोरानो जाया मानो बिथांमोनखौ बेकारावहाय रां गारनो दाहो सोरबा अबेबा डकुमेन्ट्स हैनानै रां गारनो दाहो सोरनियावबा थाखा होबोनानै रां गारनो दाहो अबेबा डिस्ट्रिक्ट अफिसाव थांनानै रां गारनो दाहो बेकारावहाय रांखौ थाइसे थाइनै रांखौ खामायनानै ओरैनो खामायनानै मोना गोलोमदै गनायनि उनावसो खस्थ' खालामनायनि उनावसो 100 200 300 400 500 बिदि राङा फैयो जोंनियाव दाथ' लामा ससे थाबायनो थाखायनो गारि भारा बिराद दाम जाबाय बेफोरखौ मानो जों लसआवहाय गारनो खामानिया खम जालांबाय जोंनियाव मानो जों बेकारावहाय थाखा गारनो बिनिखायनो आं नोंथांमोनजों बे जोंनि आंनि चेनेलनि थ्रुयैहाय जेनुइन कन्टेन्ट जेब्लायबो लाबोनो नाजागोन सो बिनिखायनो फल' खालाम नोंथांमोना जेनुइन कन्टेन्ट मोननो थाखाय जेब्लानाखि PM किसाननि गोदान आपडेट फैयो बा जेनुइन अनलाइन एप्लाइ जायो जेब्ला आं तुरन्त माने एकदमबारे गोख्रैयै भिडिअ बानायना होगोन नोंथांमोननो माने एप्लाइआ लाइभ जाबाय अनलाइन खुलि जाबाय होननानै बाहाय खुनु क्लिक बेटनि खोथा गैया माने एकदमबारे कन्टेन्टआवहाय लिरनाय खोथा गैया माने अनलाइन एप्लिकेशन जाबाय नोंथांमोना खालामदो बेबायदि होननानै आं लिरनानै होआ माने जेब्ला जेनुइनलि लाइभ जायो CSC नि थ्रुयैनो जा बै गावसिनि वेबसाइटनि थ्रुयैनो जा जुदि अनलाइन एप्लिकेशन सलियोबा गिबियाव आं बे भिडिअआव माने आंनि चेनेलनि थ्रुयै जेनुइन भिडिअ मोनसे लानानै फैगोन सो नोंथांमोना बिनि उनावहाय गोसोबायदि बानायनानै लानो हागोन सो आंखौबो बानायहोहरनो हागोन जुदि नोंथांमोना सोरबा अबेबा दखानसिम थांस्लाबनो हायाखैब्ला आरो बेल' नङा आङो बेजों लोगोसे आधार कार्ड कारेक्शन पेन कार्ड निउ आरो कारेक्शन भटार कार्ड निउ आरो कारेक्शन बिसोरनि डिल खालामो अनलाइन जायफोरा भटार कार्ड गैया भटार कार्ड खालामनानै लानोब्ला पेन कार्ड गैया पेन कार्ड खालामनानै लानोब्ला कारेक्शन खालामनोब्ला आधार कार्ड कारेक्शन खालामनोब्ला नोंथांमोना आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन आं गाहायाव डिस्क्रिप्शनावहाय आंनि नाम्बारखौ होनानै होदों सो जुदि नोंथांमोना इम्पर्टेन्ट जायो बायहेरायाव थांनो हायाखै दखान बाजारावहाय थांनो सोलाबाखै न'आवनो थानानै WhatsAppजों आंजों कन्टेक्ट खालामनानै नोंनि डिटेल्सफोरखौहाय आंनो शेयार खालामनानै आंखौ मावहोनो हागोन आं नोंथांमोननि खामानिखौ निस्सय मावनानै होगोन आरो सो बे भिडिअआ बिसिमनो सो आं बे भिडिअखौ फोजोबनोसै भिडिअखौ फोजोबनायनि सिगां नोंथांमोना जुदि आंनि कन्टेन्टआव एसेब्लाबो जेनुइन नुदोंब्ला माने रियेलिटिखौ आं नोंथांमोननो खोन्थानायखौ नोंथांमोना बुजिदोंब्ला
चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो जाहाथे इयुनाव बेबायदि रियेल खोथाखौहाय नोंथांमोना रियेलिटिखौहाय मोननो हायो बे चेनेलनि थ्रु बेल नटिफिकेशनखौबो थुनानै लादो साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे आरो जायफोरनि थाखाय बे भिडिअआ बिराद गोनां बिनि थाखायनो बे भिडिअखौ शेयार खालामना हो भिडिअखौ खनसे लाइक खालामना होदो।